खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। खख्लाबारि बियाबनि बायदि थावनिफोराव नायदिंफैदों MLA जयन बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना दावबायफैदों। नैजिनै नं खख्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि बार हांनाय समाव खख्लाबारि बियाबनि बायदि थावनिफोराव फैनानै रायजो राजा आरो दोलोनि मावथिफोरजों सावरायफैदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो MLA जयन बसुमतारी बिथांमोना। जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव खख्लाबारि बियाबनि रुपहि प्राइमारि आरो साम'हाथाइ VCDC खौ नायनो थाखाय बिबान मोनदों दावबायसा बर'आ आरो गोबां प्राइमारि आरो राबां VCDC खौ नायनो थाखाय बिबान मोनदों MLA जयन बसुमतारी बिथांमोना। लोगोसे मिरुनिफ्राय जेरैबायदि बिथोन हरदों बेफोर बिबानखौ मावफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ फोरमायदों MLA जयन बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना। 22 नं खख्लाबारि बे बियाबनि साफ्रोमबो भटार्सफोरनिसिम रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ होग्रोदों जे बिथांमोनहा आरो खेबसेबाव बे खख्लाबारि समस्तियाव बे समस्तिखौ राफोदै दैदेननो हानाय बै समस्तिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगासारहोनो हानाय बेबायदि बिजाथिखौ हयथ' बिथांमोनहा दिनैहाय आरो खेबसेबाव सायख'नायनि मोनसे सुजुग बिथांमोनहा मोनगोन। थ' आङो बे खख्लाबारि समस्तियाव बा बियाबाव फैनानै आङो गुबुन गुबुन जायगायाव मेल मिटिं खालामनानै बा जोंनि हान्जानि जोंनि दैदेनगिरि मावथिफोरजों सावरायनानै जे मोनसे मोन्दांथि बे मोन्दांथियाव जों बेखौनो नुनो हायो जे दिनैहाय UPPL दोलोनि जायखिजाया बिजाथियानो फैयाथों मानो बियो देरहागोना जोबोद रोखा आरो जों बयबो मिथिगौ जे बेयो उफ्रा बिसायख'थि आरो उफ्रा बिसायख'थियाव सोरखारजों जाय हान्जाया जाय बिजाथिया दङ बियो ओरैनो सरासनस्रायै जोंखौ नुबोदों जेखौ जोंनि गोलाव समनि जि मोनसे रोंगौथि बे बाथ्रानिफ्राय जुदि जों नायोब्ला जोङो सरकारि पक्षआव थानाय बिजाथियानो देरहायो आरो बे दिनैहाय जों नुदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरै जोंहा काउन्सिलाव सरकार दिनै रायजोआव दिनैहाय आसामाव जोंहा सरकार दङ लोगो सरकार मन्त्रि सासे दं जोंहा दिल्ली दरबाराव दिनैहाय जोंहा सासे रायजो सभानि MP दङ। दा बे बिथिंखौ नायोब्ला दिनै रायजो राजाफ्रा निस्सय बे बिथिंखौ सानगोन जे दिनै UPPL दोलोनि अनगायै दिनैहाय बे बिटिआर ओनसोलाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ देरहाहोनानै बा सोरबा बिजाथिखौ देरहाहोनानै गावनि बियाबनि जौगानाय बियाबाव मोनसे फारफ्रोम बिथिं जौगानायनि जे थासारि बेनिफ्राय रावबो जानगारनो लुबैया। बेनिखायनो फैबाय थानाय जे बिसायख'थि 8 जुनाव जानो गोनां बिसायख'थि बेयाव UPPL दोलोनि बिजाथियानो देरहागोन बियो आरो माने सेकेन्ड माबा मोनसे बुंबावनांगौ दं होननानै आं साना। राबां जे VCDC दङ बा राबां प्राइमारि बे राबां प्राइमारिखौ नायनो दायथ' होदों आरो बे राबां प्राइमारिया थांनाय जा बिटिआरनि जे बिसायख'थि थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थि बे बिसायख'थिनि जोंनि भटनि जे रेटखौ नायोब्ला नुबाय जे बेयाव UPPL दोलोआनो दिनैहाय टटेल भटनि 80-90 जौखोन्दो बेखौ मोनखादों। बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थि बेयावबो जेबो साननाङा जों बेयाव सेकेन्ड थट जेबो गैया जे बेयाव UPPL दोलोआनो बांसिन बिबाङै भटखौ मोननो हागोन। बेयाव गासै 6,000नि एसे बारा भट दङ। दा बेखौ नायोब्ला नुयो जे 4निफ्राय 4,500,000 बिनि गेजेरावनो निस्सय बे थागोन बेखौ आङो रोखायैनो बुंनो हायो। इस्युआ बेनो गुबुन स्पेशेल आलादा जेबो इस्यु बेयाव थाया। उफ्रा बिसायख'थिया सरकारा मा हाबाफारि लागासिनो दं आरो बेयाव रायजो राजाफ्रा नुदों जे UPPL दोलोनि जे सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार
आरो सिगांनि 15 बोसोर 17 बोसोरनि जे सरकार दा बेयाव एक नाम्बार बाथ्राया जाहैबाय जे जोंनाव गोजोन थासारि फैनायनि जे बाथ्रा बे गोजोन थासारिया दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंबो फैबाय आरो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि नैबे ओनसोल दा सान्थि फैनायजों लोगोसेयैनो बिनि हा हुआ लावनायनि खोथा बिनि गोहोआ बांफैबाय दिनै गासैबो थाखोनि गासैबो सुबुं गासैबो हारिया हारि धोरोम सायख'वालासे जि मोनसे जौगानायनि जे बाथ्रा बेयाव रायजो राजाफ्रा दिनै गाव गावनो बेखौ बिजिरनानै मोनखादों बिनिखायनो दिनैहाय बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार दिनै आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार बे सरकारनि मावनाय दांनाय बे सरकारनि जे बिथांखिफोर बे सरकारनि जे थांखि आरो नोजोर आरो दिनैहाय ग्राउन्डआव जिफोर माखासे जौगाथु हाबाफारिफोर जाबाय बिनि थाखायनो गुबुन सेकेन्ड थट हयथ' रायजो राजाफ्रा भटार्सफ्रा लायाखै जोंहा बेखौ फोथायनाय दं आरो बेबायदिनो भटआ बे माने राबां जे भिसिडिसिनि सिङाव 4,000निफ्राय 4,000 खावसे बिसिबां भटखौ मोनगोना एकदम रोखा